बर' हारिनि अलखद बर' हारिनि खैफोदखौ बासायनो थांनायावनो दिनै सासे बर' सुबुंनि जिउआ जोबनायनि लामायाव रायजोफोर नोंथांमोना मिथिगौना बे सुबुङा सोर? दिनै बर' हारिनि एसेग्राब गिदिर गिदिर खैफोद एसेग्राब गिदिर गिदिर जेंना एसेग्राब गिदिर गिदिर अलखद बेफोरखौ बासायनो रैखाथि होनो थांनायाव दिनै सासे बर' सुबुंनि जिउआ जोबनायनि लामायाव रायजोफोर दिनै नोंथांमोना बिथांनि मुंखौ मिन्थिब्ला गोसोआव बाग्दावखांनानै गोरबोआव गाबखांगोन दुखु मोनगोन मेगनजों मोदै बोहैगोन बिथांनि मुंखौ नोंथांमोना थारैनो मिन्थियोब्ला लोगोसे नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोन्थिनो मोनगोन बे सुबुङानो सोर रायजोफोर दिनै बर' हारिनि एसेग्राब गिदिर गिदिर जेंना एसेग्राब गिदिर गिदिर खैफोद बेफोरखौ बासायनो थांनायाव दिनै जोंनि सासे बर' सुबुङा गावनि जिउखौ बलिदान होदोंमोन हारिनि फारसे बेनो जाहैबाय जोंनि एनडिबिनि दैदेनगिरि गियानाब्ला रन्जन दैमारि सार दिनै बिथाङा बर' हारिखौ रैखाथि होनो थांनायाव बर' हारिखौ बासायनो थांनायाव बर' हारिनि अलखदखौ रैखाथि होनो थांनायाव दिनै बिथाङा सिक्स फायार खालामनानैबो दिनै लोगोसे बिटिआर गोरोबथानि उनावबो दिनै जोबथेसालिनि आलासि जाहैनांदों लोगोसे जोबथेसालियाव गावनि जिउखौ बलिदान हैनो गोनां जादों रायजोफोर जों रिकुवेस्ट खालामदों हाग्रामा महिलार सारखौ नोंथाङा BPF सरकार थानाय समावनो जे रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनानै होयो।